नमस्कार। पृथ्वीराज नारायण देव इलेक्शननि आगोल जुदि नोंथांमोनहा रन्जन दैमारि आरो गासिबो केडारफोर जायफोर जेलाव दं बेखौ सख'ग्रोनो हायोबा बिसिनि केसखौ उठायनो हायोबा अमर सिंह ब्रह्मआबो बिजेपिनो भट होगोन इउपिपिएलनो भट होगोन। दिनैहाय जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा आरो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम मोननै हान्जाजों ज' जानानै मैया जे जोंनि बे पृथ्वीराज नारायण देव गावखौ मेस होननानै बियो एसटि सार्टिफिकेट चिरांनि डिसि अफिसनिफ्राय कालेक्शन खालामनानै लानानै बे मैया माने क'क्राझार लकसभा समस्तिनि थाखाय जे एसटि रिजार्भ खथायाव बियो नमिनेशन होदों। दा बिथांनि बे नमिनेशन होनायखौ जों खुनु पट्टायै ग्रहण खालामनो हाया, मानोना हिस्ट्रिकेलि बिसिनि फेमिलि बेकग्राउन्ड बिसिनि बिफा बिमा बिबै बिबौनि नाम एड्रेसखौ नायोबा बिसोरो एमअबिसि कमिउनिटिसो, बिसोरो राजबंशी कमिउनिटि आरो राजबंशी हिसाबै एमअबिसि सार्टिफिकेट बिसिनाव दं। जेलानाखि बियो हाई स्कुलखौ डन बस्क' हाई स्कुल क'क्राझाराव फरायो बेनि प्रिन्सिपालनिफ्राय जोङो गासिबो रेकर्डखौ मोनखाजोबदों जे बिथांनि गासिबो न' एड्रेस हानि पाट्टा रेकर्ड आरो एनआरसिनि लिगेसि डाटा जेरावबो बिसोरखौ राजबंशी होननाय दं आरो बे राजबंशी माने कमिउनिटिनिखा अरिजिनालि। दा बिथाङा बोरै चिरांनि डिसिनिफ्राय एसटि सार्टिफिकेट मोनखो जोंहा बेखौबो दा नागिरनांगौ जानानै फैदों। दिनै जोंनि ट्राइबेलनि बे लकसभा समस्ति क'क्राझारखौ गोदोबो नब सरनिया एबा हिरा सरनिया 10 बोसोर बे एमपि जानानै थांबाय, बेहायबो जोङो हाइकर्टआव केस होनानै गोबां जोङो थाखा फैसा आरो बहुत जुजिनांबाय। बे जुजिनायनि उनाव जोङो देरहासार जाबाय। दिनै आरो बे हिरा सरनिया एबा नब सरनियानि जायगायाव सासे आरो डुप्लिकेट हिरा सरनिया ओंखारबाय, बे जाहैदों पृथ्वी नारायण देव। बे जाय राजबंशी मानसि बिनि सार्टिफिकेट कास्ट सार्टिफिकेटआ एमअबिसि। दा बिथांनि बे नमिनेशनखौ जोङो बयबो ट्राइबेल माहारिया दिनै विभिन्न राजनीति दल संगठन बयबो जेके पार्टियाव थाङा मानो जों ज' जानानै बे पृथ्वी नारायण देव मेसआ जिहेतुके एसटि नङा, शिड्युल ट्राइब प्लेन्सनि बियो मानसि नङा, नंखायनो बेनि नमिनेशनखौ केन्सेल खालामहोनांगौ आरो बेखायनो जोङो बयबो दला दिनै ज' जानानै बिथांनि एगेन्स्टै बे कमप्लेनखौ होनांगौ, जुजिनांगौ आरो दरखार जायोबा हाइकर्टआवबो जोङो थांनांगोन। दा बेवहाय नोंथांमोनखौ आङो दुलाराय बर' माहारि ट्राइबेल माहारिनि रायजो राजाखौ आं दिनै खावलायो, नोंथांमोनहा ज' जा जोंखौ मदद हो, नोंथांमोनहा खाराबाबो मदद हो, जाहाथे जोङो हाइकर्टसिम थांनानैबाबो बिथांनि बे केन्डिडेटखौ जाहाथे केन्सेल खालामनो हायो। आरो जों गाबोनहाय चिरांनि डिसि अफिसावबो थांनानै आरटिआइ खालामहैगोन। बियो माबे डकुमेन्ट्सनि बेसिसाव मानि बेसिसाव बियो एसटि सार्टिफिकेट होआ जों बेखौबो नागारहैगोन आरो जोंहा गोबां खामानि दंबावो, जों मावलांबाय थागोन। जोङो एनि हाउ पृथ्वी नारायण देव मेसनि जेनाखि नमिनेशन बे नमिनेशनखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो नाजानांगोन। दुलाराय ट्राइबेल माहारिया जाहाथे बयबो ज' खौसे जायो बे बेलायाव बाहाय राजखान्थि हान्जाजों खोथा गैया। बेखिनिखौनो आङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आङो बयखौबो ट्राइबेल माहारिखौ खावलायबाय, बे जुजिनायाव जोङो बयबो खौसे जानांगोन, आं बेखौनो खावलाय। फार्स्ट स्टेप हिसाबै जोङो दिनै 17 तारिखआव रिटार्निं अफिसार क'क्राझारनि डिसि रिटार्निं अफिसार बिथांनो मेम'रेन्डाम मोनसे खोख्लैनाय जाबाय, बेनि एसटि सार्टिफिकेटआ फल्स होननानै आरो बिथांनि नमिनेशनखौ केन्सेल खालामनांगौ होननानै। आरो गाबोनहाय जोङो लिगेलि नटारिनि थ्रुयै एफिडेभिट जमा होबावगोन आरो बेखौ जोङो इलेक्शन कमिसननि मोनसे वेबसाइट दं, बेहायबो जोङो आपल'ड खालामो। एसेनोसै।